हेल' लोगोफोर, नै खांख्राइ नागा नुफेरबायबा? देनजार गिदिरखौ खांख्राइ नागा जावख्रेबजाबाय। नैबेबो नागाजोब सेस। बेहा मेसिना गैला, जावख्रेबजाबाय। देनजार गिदिरखौ गाबोबा जावख्रेबजाबाय, थैबाय साला। गिदिरखा खांख्राइ नागाया। नैबाव नागाजोब। ओइ बारसिनल' नागिरखायो खांख्राइ नागाया। ओइ बेरा बा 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 बारसिनल' नागिरखायो, देनजारसो। दाबोनो आसियानो हाबजागोन। बा होबाय होबाय नुबाय, देनजारसो। दाबोनो हारां हारांखा, होबाय बाबथाबबाय। दंबावो माखासे जावैदों। नागा मेलदा, खांख्राइ नागा बे देनजारखा। फाथिबाय, फेर फाथिबाय। बारसिनल' नागिरखायो। माथामजों फवासे जागोन। दा थैजोबो, जावख्रेबजाजोबो। गिदिर गिदिरखा जावख्रेबजाजोब्बाय। बेबो दाबो फारसे जावख्रेबजाबाय। नैबाव दंबावो माखासे खांख्राइ नागा। बै माखासेया बारा गिदिर नङा, बे मासेया गिदिरथार। बेबो नागा। बेहाय खांख्राइ जोब बे सेस। गिदिर गिदिरा जमगारावसो थाजोबो, एसे फिसासोबाव।